Ro. Hawa katana bener lagi hawa katana. Indo katana itu ani lai. Berarti शादी जाबाय. शादी जाखो आशीर्वाद जाबाय. Oke, jam Aurasi गोसोखौ बोरै बुरखायनो फैले समा खाथियाव दसे दै लुनो नोंसिनि बावनिसो जोंनि अरिजिना बिबोना जायो बिबोना जायो बिबोना खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बरायबाय दिनै आं मेनदाबारियाव थांगासिनो दङ थांनायनि मेन जाहोनानो जाबाय नोंथाङा मिथिखाबाय थाम्बनेल टाइटेलफोरखौ नुनानैहाय दिनै आंनि आनैनि गोथार जुलि दङ आनै माने आंनि बाबानि अर्थात आंनि आबौनि बिनानावनि फिसाजोनि आंनि आनै जाबाय जोङो बेयावनो थांगासिनो दङ जोंनि फेमिलि गासैबो आयंमोन जों मादैमोन गासैबो पारानि मानसिफोर जों थांगासिनो दङ नोंथांमोन अननानै नायलांबाय थायोब्लानो जाबाय नैबे गारियाव लाइफां लागायदों बानाय माबादों नै स्टार्ट होदों आदानि गारि बेनो दा मोङा दैखांगासिनो दङ नै लोगोफोर जों दा ओंखारबाय दा टाइमा 10:22 नायनि कय मिनिट नांगौ ना मा होनो आदा कय मिनिट नांगौ नायदिनि दाने हा कय मिनिट नांगौ नायदिनि माथो साउन्डफ्रा फुल होखादों ना नोंलाय हा साउन्डफ्रा फुल होना खोनासंदों माथो आदैमो बे दंलायोलै नै जेब्ला फंबाया जोंनि सिगाङाव नै Nangau ani nengkulo manuba Inai benaka Nera nehijola Ini gona ये जों मोनसे पेट्रल पाम्पआव थामिला जोबाय बैबो ज'नो बलेर'आ मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबासिम बलेर' बेयावनो थामिजोबाय बेयावनो थाबाय 8 मिनिटसिम जाहैबाय थानानै मानो थाखाय लुखिदों ज' थांसिगोन आरोखि ना नेलादों ओमफ्राय बास मोनसे गिदिर दं बियो फैगासिनो दङ आurasi गोसोखौ बोरै बुरखायनो फैले समा खाथियाव दसे दै लुनो Kiligan ba kiligan kese bibarni Sona oraiba angni anggeni Sona oraiba kese gerbeni Lakau rasi गोसोखौ बोरै बुरखायनो फैले समा खाथियाव दसे दै लुनो जों दा निमथियाव ब्रेक लानानै दङ बेवहाय हासुलादों मालादों लोगोफोर हाय मथरा एसे हे राम बेयावसो नोङा आयं मानि गाखोदो नोङो नै बेहानो अ दे नै हाय हाबाव थाङो हाबावहाय मेनदाबारियाव आब'नि मा जायोलाय हाबा हिनजाव गोदाना आंनि बियानैनि हाबा औ दे जों दा फाइनालि मेनदाबारि सहैबाय 1 नाम्बार टाइमा 1 घन्टासोआनो लाबाय दा बेयाव गिर्जा नै बिथांमोननो जों गिर्जायाव थामिबाय आरोखि ना हेय हौवा गोदान आइयो आंखौ बावबाय नङा रा र' हौवा गोदाना बेनो लोगो हौवा गोदाना हिनजाव गोदाना itu आंनियालाय ओमफ्राय शादी जाबाय शादी जाखो आशीर्वाद जाबाय अके जों थांग्रोनायसै हरै हाबाव दे हाबाव गिदिं दे जों दा सफैबाय गारिफोरखौ नैबेयाव पार्किं खालामजोब्बाय नै ओमफ्राय न'आबा बोरै दा बेलाय 1 नम्बर आमबे नैबे एसे थांबोला 2 नम्बर मोननायसै आब'खौ लोगो मोनबायलै नै नोंसिनि बावनिसो जोंनि अरिजिना बिबोना जायो बिबोना जायो बिबोना सफैबाय जों फाइनालि नै एलिअ आरो दीपशिखानि हाबावहाय सफैबाय
đây anh này nani pedisha đây đây không Ang nih, bingung lu sih. Bengal lộ sợ Borderland ni phải là chuyện này Borderland ni phải ta sợ ở đây thế rồi đó video nó chụp cái là thật ra ra kháng bay chẳng hạn Agao jika si mempelaya berbulan aina hayati gajah bajai saya berbulan aina hayati gajah bajai saya Thôi, vì cô hay chừng à, mỗi bữa khai không năn đi hay, vì cô hay út sao anh đi. Ah, situ. Ah, ya saya tengok. Bisa. Gerbang